खुलुमबाय मोनसे गोनांथार रादाबजों आं स्टुडिय'आव रमेन बर'। गुबुन गेदेमाफोरनि मुंख्लं खाम्फा गायसननो हादोंब्ला अमला आरो शिवमोननि मुंख्लं खाम्फा मानो गायसननो हायाखै? रमान स्क्रिप्ट सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय बर'नि मुंख्लंफोरनि मुङाव मानो मुंख्लं खाम्फा दाबो गायसनाखै? सोरखारा मानो बेनि सायाव गोसो होआखै? नंगौ, नायगिरि नोंथांमोन, बे खोथाफोरखौ जों बुङाखै। बे गोख्रों बुंथिखौ बुंथिदों दमदमा गुदि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रति बसुमतारिया। खुलुमबाय, नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया जोङो दिनैनि मोनसे गोनांथार रादाबखौ होनो लादों। गुबुन गेदेमाफोरनि मुंख्लं खाम्फा गायसननो हादोंब्ला अमला आरो शिवमोननि मुंख्लं खाम्फा मानो गायसननो हायाखै? रमान स्क्रिप्ट सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय बर'नि मुंख्लंफोरनि मुङाव मानो मुंख्लं खाम्फा दाबो गायसनाखै? बर' थुनलाइ आफादनि मुंख्लंफोरखौ बावलांनाय बादि जादों नामा? मानोना अमला शिवमोननि मुसुखा मोनसेबो नुनो मोनाखै दासिमबो। रमान स्क्रिप्ट सोमावसारनायाव जेल जानांनाय सुबुंफोरखौ नेवसिगारना दोननाय बादि नुदों। जेल जानांनाय सुबुंफोरनि हालोदखौ जों खौरां लायालासै नेवसिगारनाय जादों नामा? बे गासैबो खोथाफोरखौ बुंथिदों दमदमा गुदि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रति बसुमतारि बिथाङा। दाखालि बावैसो फलानफोरा गंसे गंसे सिलाइ गथायनानै गावखौ गथायनायफोरनो सोरखारा 50,000 रां होदों। नाथाय दिनै रमान स्क्रिप्ट सोमावसारनायाव जेल जानांनायफोरनि थाखाय सोरखारा मा सानदों, बेनि गेदेर सोंथि दैखांदों प्रति बसुमतारि बिथाङा। बे खोथाखौ बिथां बसुमतारिया बुंथियो दमदमा गुदि बर' थुनलाइ आफादनि 29 सेप्तेम्बर मुंख्लं सान फालिनाय बुब्लियाव। नाथाय मानो दिनैसिमबो बेबायदि लुफुंनो हायाखै? बे खोथाफोरनि सोंनायनि फिननाय नागिरदों दमदमा गुदि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रति बसुमतारि बिथाङा। जों दिनै मोनथिगौ 29 सेप्तेम्बर बेयो जोंनि बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान। बेखौ जों बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थादों आरो देग्लायबो जोङो फालिनो आखायाव लादों। दा नैबे समाव दा मुंख्लं, बै मुंख्लं होननाय सोदोबा ओरैनो मोनसे सोदोबब्लाबो बेयाव गोबां ओंथि दं। ओरैनो जों मुंख्लं जानो होनना बुंब्लानो मुंख्लं जानो हाया। जों बयबो मिथिगौ, जायफोर हारि अनसायग्रा, जायफोर हादर अनसायग्रा, जायफोर माने गावनि रायजोखौ, गावनि जातिखौ फोथांना लाखिनायाव, गावनि समस्या, जातिनि समस्याफोरखौ माने फोथांना लाखिनायाव, खायसे मोनथायनि थाखाय दाबिनो थांनायाव माने सोरजोंबा बुथारजायो बा गुलि गावजायो बा गावनि जिउखौ फोजोबनानै लानाङो, बैफोरबायदि गेदेर सुबुंफोरासो जों मुंख्लं सोदोबनि बै ओंथिखौ मोननो हायो। ना जायखिजाया जोंनि बर' थुनलाइ आफादनि जि मुंख्लंफोर, बै मुंख्लङा दिनै 40-45 बोसोर जालांबाय। जोङो बोसोरफ्रोमबो बिसोरखौ ओरैनो मुंख्लं हिसाबै जोङो फालिबोबाय थादों। आं नैबेयावसो बुंनो थांदों, दा बिथांमोननि जाय ओंथियाव जोंनो जोंनि जातिनि थाखाय जिउखौ बावलांदों, बेफोरनि जि ओंथि, बिनि गोथारथि, बिनि माने देरहासारनाय, बे देरहासारनायखौ जोङो भग खालामबोबाय थादों। आं नैबेखौसो बुंनो थांदों जे बिथांमोननि बै माने जाय अर्थआव जिउ बावलांनाय, बिथांमोना मा अबस्थायाव दं दा जोङो साननानै नायजायो। मुंख्लं जालांनाय आरो दिनै माने गुबुन गुबुन सोमावसारनायाव जिउ खहा जानानै बा माने पुलिस मिलिटारिजों गावथारनानै बै मुंख्लं जालांनाय, बेयाव बहुद डिफारेन्स दङ। माने बैफोर जाबाय जोंनिया ओंथि गोनां। दिनै जायफोर मुंख्लं जादों, बेफोर जाबाय खायसे गोनो गोथो बा खायसे भेजाल गोनां बायदि आं मोनो। आं बेखौसो बुंनो थांदों, दिनैनि बे बड'लेण्ड सोमावसारनायानो जायाथों मानो, जोंनि बर' हादोर सोमावसारनायानो जायाथों, जायफोर जोहोलावा मुंख्लं जालांबाय, बेफोरखौसो जों बांसिन गुरुत्व होनाय बायदि मोनदों। नाथाय जोंनि जायनिखि जोंनि बर' थुनलाइ आफादनि थाखाय, हांखोनि थाखाय सोमावसारनायाव मुंख्लं जालांदों, बेफोरखौ बावलांनाय बायदि आं मोनदों। माने बिनि थाखायनो आङो बुंदों
जे दिनै बुंनो सानदों जोङो बिथांमोनखौ जोङो माने मोनसे गिदिर मानसि फज'नानै जोङो माने मोनसे ओंथि गोनां मुंख्लंनि ओंथि गोनांखौ जोङो माने लाखिनो थाखाय जों बयबो नाजानांगौ। दिनैनाय जोंहा बै सोमावसारनायावनो जोंनि हारिखौ खौसेथि खालामबाय। जोंनि खना खनला थानाय गोग्लैसोना थानाय हारिखौ बै समनि सोमावसारनाया जोंखौ माने मोनसे इउनिफिकेसनाव लाना फैबाय। आरो बै समाव जिनिखि जोङो गुबुन हारिफोरा जोंखौ नायनो हायामोन ओंखारनो हायामोन बेफोरखौ बिसोरो खौसे खालामनानै जोंखौ दिनैसिम बे पर्जायाव नुजाहैबाय। बिथांमोननि थाखायनो जोङो गोबां माने बर' सुबुंफोरा साख्रि मावनानै गोबां सोलोंथाइ गिदिर गिदिर सोलोंथाइ लानानै गावबा गावनि मासियाव जिरायफैबाय। नाथाय बिसोरनि न'खरनि बाथ्रा बिसोरनि बाथ्राखौ जोङो साननांगोन नाङा बिसोर साननांगोन। नाथाय नुनो मोनदों मा जे दिनै BACनि उनाव BTC जाबाय, BTCनि उनाव BTR जाबाय। नाथाय बै जाय मुंख्लं जालांबाय अमला शिबमोन बिसोरनि दिनै मुसुखा मोनसे जों नुनो मोनाखै। नाथाय बिनि उनाव जिनिखि जोङो माने मुंख्लं जालांनाय नुदों बे साननैसोनि उनावनो माने गिदिर मुसुखा लुनानै बेखौ जों मोनसे जाथिनि देरसिन मोनसे माबा सिन हिसाबै फोसावबाय थादों। बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। बिनि थाखाय जोंहा नेहाथारि दङ बिथांखौ आं खावलायनो सानदों। बिनि थाखाय मोनसे फैगोन बे माबायाव जोंनि मिटिङाव जिल्लानि मिटिङाव मोनसे गेदेर रिजलिउसन लानांगोन जे बिथांमोननि जिनि मुंख्लं बे मुंख्लंफोरनि माने ओंथिखौ बिथांमोननि जि सावगारि बेखौ जोङो माने माबायाव जोङो फसंनांगोन मोनसे गिदिर सिन हिसाबै। आरो नाय जायफोरानोखि बे रमान स्क्रिप्ट सोमावसारनायाव माने जियाल जाबाय रोजा रोजा सोरदोबा माने अन्थाइ खुबैजानानै सोरबा माने सिलाइ गुलिनि बै माबाजों खुन्दाजों बुजानानै हाथाय साथाय बायजानाय आथिं आखाइ बायजानाय बेबायदि जोंनि दमदमाव बेबायदि माबा दङ आरो गुबुन गुबुनावबो बे दङ। नाथाय नाय आं बिथांमोनखौबो खोख्लैना दोननाय बायदि आं नुदोंमोन। माबायदि जोंहा दिनै BTR सरकारखौनो नाय BTC सरकारखौनो नाय बिथांमोननि थाखाय जों मा सानो बिथांनि न'खराव मा जादों जों खबर लाहैदों ना लाहैयाखै। नाथाय नाय बे दाखालि बावैसो माने जिनिखि फलानफोरा माने नंबाबो नङाब्लाबो हाथियार मोनसे होफ्लानानै बे सारेन्डार जानायनि उनाव नोंसोरनो 50,000 थाखा आरो होबावगोनसो। नाथाय जोंनि बै रमान स्क्रिप्टनि थाखाय जायफ्रा जियालाव थानांदों बेफोरनि थाखाय मा सानदों आं मोनसे गेदेर कुइसन बेनि थाखाय जों सानदोंना। बेनि थाखायनो जोङो मोनसे माने माबा लानांगौ जोंनि धमधमा गुदि बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद जाहाथे बेफोरखौ जोङो प्लेस खालामो फैगोन माबायाव जोङो बिसोरनि माबाखौ न'खरखौ नायनानै जायफोरा साख्रि मोनबायथ' मोनबायानो जायफोरा माबा मोनसे बिजनेस मावबायथ' मावबायानो जायफोरा मावनो हायाखै। बे बुब्लियावनो धमधमा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि रन्जन काक्लारि बिथाङा फिरफिला बिरहोनाय बुब्लियाव धमधमा गुदि बर' थुनलाइ आफादनि 50 बोसोर बाबेनलांनाय सनाथि मायथाइ फालिथायाव बयखौबो बाहागो लाना खावलायो। साननांगोन बर' थुनलाइनि नाजानायाव बर' थुनलाइनि जांख्रिखांनायाव हारिनि थाखाय गोबां खामानि जाबोबाय। जेरैबायदि बर' फरायसाफ्रा इउनिभारसिटिसिमहालागै बर' बिजोंखौ फरायनो सुबिदा मोनबोबाय। बेनि अनगायैबो बर' रावा भारतनि संबिजिरजों गनायथि मोननाय मोनसे राव महरै मिथिजाबाय आरो आसाम सरकाराव बे बर' रावानो दिनै लोगो राव हिसाबै गनायथि मोनो। BA MA पास खालामनाय गोबां गथ'फोर फरायसाफोर ओंखारबाय। गोदो बिदिहै BA पास खालामनाय MA बर' थुनलाइ आफादनि मोनसे नाजानाय। नाथाय मोनसे बाथ्राखौ जों बुंनो नांगोन जे बर' थुनलाइ आफादा दावहा खालामागौमानि मोनबो मुवाखौनो मोनबोआखै होननानै जों बुंनो सानो। मानो होनना बुङोब्ला जायखिजाया डिमान्ड खालामब्लाबो बर' थुनलाइ आफादा जुजिनो गोनां जायो, सरकारजों दावहा होनो गोनां जायो। बेफोर हारिनि थाखाय
मोनसे गोग्गाथाव आगोलाव जोंनि बर' समाजाव बर' गामियाव जों बिदिहाय डक्टर फरायनाय इन्जिनियार फरायनाय जों फ्राय नुनो मोनामोन दिनै जोंनि ओनसोलाव बा गुबुन ओनसोलफोरावबो बर'फ्राबो गोबाङैनो बिदिहाय डक्टर इन्जिनियार APSC UPSC पास खालामनाय जों गोबां बर' गथ'फोरखौ जों नुनो मोनबोदों बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा थुनलाइ आफादनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा हारिनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा जोंनि बर' समाजनि थाखाय बियो मोनसे गोजोनथाव आसा खालामदों जे जोंनि बे गल्डेन जुबिली सेलेब्रेसना जाहाथे मोजाङै जों खुंफुंलांनो हागोन बयनिबो रायजो राजानि फरायसा फोरोंगिरि गासैनिबो जों हेफाजाब मोनगोन बेखौ आसा खालामदों आरो बेनि अनगायैबो अन्तत गासै रायजो राजाफ्रानो बर' रायजो राजाफ्रानो बेयाव गोख्रोङै नांथाबनांगोन बयबो बाहागो लानांगोन कालेक्सनाव जा बा बायदिसिना खामानियावनो जा गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय बावहरनाय जाबाय आंनि मुङा थरायना कृतिका बर' मिस्टार एन्ड मिस किड्स बरमा बाक्सानि सिजन 2 नि विनारमोन आरो नैबे सिजन 3 फैगासिनो दं नोंथांमोना जाय इन्टारेस्टेड दं बेयाव बाहागो लानो हायो नोंथांमोनखौ बे सिजन 3 आव बाहागो लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय खुलुमबाय आंनि मुङा सुरजित देउरि आं सिजन 1 मिस्टार एन्ड मिस बरमा बाक्सानि विनारमोन एबार सिजन 3 आव मुनदेउरिजों अर्गेनाइजार हिसाबै दंफायो एबार सिजन 3 नि अडिशना नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो दङ एबारनि सिजन 3 नि अडिशनखौ जोङो थाबैनो दाब जायगायाव खुंनो लादों जायगाफोरा जाबाय टिहु पाठशाला गरेश्वर तामुलपुर बरमा ओमफ्राय मुसलपुर आरो क'क्राझाराव एबारनि अडिशनखौ जोङो मोननै रोखोमै लानाय जागोन अनलाइन आरो अफलाइनाव इन्टारेस्टेड पार्टिसिपेन्ट्सफोरखौ आं अडिशनाव पार्ट लाफैनो थाखाय खावलायनाय थाबाय गोजोन नमस्कार मैं मुनदेउरी मिस्टार मिस एंड किड्स बरमा बाक्सा फैशन शो अर्गेनाइजार है मिस्टार मिस एंड किड्स बरमा बाक्सा सीजन 1 सीजन 2 बहुत भाले सक्सेसफुल हो गए मिस्टार एंड मिस बरमा बाक्सार आपनालोकर माजत सीजन 3 आई आछे जेखिनि पार्टिसिपेट करिब बिचारे जेखिनि कन्टेस्टेन्ट पार्टिसिपेट करिब बिचारे आपनालोके आमार लगत कन्टेक्ट करिब पारे एबार सीजन 3 आमी ऑडिशन अखमर विभिन्न ठाईत लोआ हबो आरो जोन ठाईत ऑडिशन ऑफलाइन लब नोवारिम आमी एखिनि পৰা आमी ऑनलाइन ऑडिशन लोआ हबो आपनालोकर माजत ऑडिशन आहि आछे ऑडिशन हब आपुनार टिहु पाठशाला क'क्राझार मुसलपुर तामुलपुर गरेश्वर और जोन ठाईत ऑडिशन आमी लब नोवारिम এই ঠাইবিলাকৰ আমি অনলাइन ऑडिशन লোৱা হ'ব আপোনালোকে পাৰ্টিसिपेट কৰিব বিচাৰিলে আমাৰ লগত যোগাযোগ কৰিব পাৰিব আপোনালোকে এইখন শোত পাৰ্টিसिपेट কৰিব বিচাৰিলে আমাৰ স্ক্ৰিনত নম্বৰ দিয়া আছে পাৰ্টিसिपेट কৰিব বিচাৰিলে ইন্টাৰেষ্ট থাকিলে আমাৰ লগত যোগাযোগ কৰিব পাৰিব ধন্যবাদ बे जोंनि सिजन 3 नि विनार्सफोरनो कैश प्राइज होनाय जागोन आरो कैश प्राइजजों लोगोसे पर्टफोलियो फटोशूट थागोन मैगजीन शूट थागोन आरो ऑफिशियल वीडियो शूट थागोन आरो मिस्टार मिस एंड किड्स बरमा बाक्सा विनार्सर बारे कैश प्राइज कैलेंडार शूट मैगजीन शूट फटोशूट और ऑफिशियल वीडियो शूट থাকিব आशा करो আপোনালোকে আমাৰ এইখন শোত পাৰ্টিसिपेट কৰিব ধন্যবাদ खुलुमबाय आंनि मुङा थरायना दैजि देउरि आं बे बरमा मिस्टार एन्ड मिस बरमा बाक्सा जितु सीजन 3 नि शो जानो गोनां बेयाव जों सानैबो ग्रुमार हिसाबै पार्ट लानो नागिरदों इन्टारेस्टेड कैंडिडेट्सफोरा ऑडिशनाव पार्टिसिपेट खालामनो थाखाय जों रिक्वेस्ट खालामबाय खुलुमबाय आंनि मुङा ताबिता देउरि एबारनि बे मिस्टार एन्ड मिस बरमा सीजन 3 आव अफिशियल ग्रुमार हिसाबै दं So as a groomer आं नोंथांमोनखौ जायफोरा इन्टारेस्टेड दं बेयाव ऑडिशन होफैनो थाखाय आं खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों